যতন হরজরানি হামবাই তিনি চিনিম পয়লা প্লেনারি সেশনनि प्रेसिडियाम ताई चिनी बुबाग्रा कक थाइसा बायनो अर जत्तो आसुकजाक चिनी डिक्टेटरिस रंनो हामबाय ताई हामबाय मारो ओ सियार काइसा गने मुरिक तंनाय रंनोबो हामबाय मारो पाइथाक जरानिबा आबनो गल्प काइसा मुइतुमानो बर' खरकसा गान रोजामां जतन थांबाय क्या खानाथ' जाता एबा खरकसा सक सक आसुकजाक अ आंनि खरकसालाय खानाथक जानाय दंलाय ना आंनि गानखौ खोनाथ'के हि ओ सतरंनि आंनि आबुनि बागै सां नों रोजाबुइ बायखि आं सतरंनि लांनानैसो दंगौ जाय हक बेलायखानो तंथ'का नांकुक मानि कग्रक जों दिनै खोनालायखिया आसलो दिनैनि चिनी म सालनि प्लेनारि सेसनखा पार्टीनि बुस्कांनि संगठन बाहायके राग्रिनानि बिनि जे प्लेन संगठननि लगे लगे बुस्कांगो जों तामुख्लायनाय जतन साव मुभमेंट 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 किन्तु मुभमेंट ताम खालायनाय आबो जों खोनानाय एबं अ खोनामानिनो न जों कामियाम जायतलांगै जारा फायारक न जों काहामखाय मा बुजगैनाय चिनि ताबुक जे ब्लक कमिटी दंमारक हयतो सबायै साब जुनाल कमिटी रक खालायजाक मानो ताबुक अनेक बर' रक बंनि पद रक कमायफा मानो म काइसा चिनि थानि बिराट एक चेलेंज नों कुबुइ न हा ताय दफाना हामजाखाय नों जदि न पद न हामजाय गिया दफानो जे हामजाखाय बुदय केबो कोनो खायग्लाक केबो कोनो जागा थांग्लाक तिनी गोबांमा बर' रक दल या कानाय रक बंनि उकलग बंनि बैकग्राउंड तामो कोनो ना कोनो किसु दङ नथबा बुटमा बासालिया पदमा लिया चेयरमैन मालिया आबुनि कारणे अनेक जन थाङो गपनि बागै जोंहाबो खाबाय थाइख्रै যথেষ্ট चिनि तावबो चिनि संगठन दंखो 2000 1000 रां रुइ जे बर' रक तलांजांनाय रक बर' बिसि दिन टिकिया जों जतन साइमानो बुस्कांगो विलेज कमिटी नि इलेक्शन नंनाय जों जारा विलेज कमिटी ओ तंनाय रक जारा चेयरमैन नंनाय रक किन्तु जों म 2 बोसोरनो सिनि किसे फुटानि बारि थाङा मेम्बार बहायनो न खुंसा फाइके सोंलिया आमतिबो अनेक जागा दङ जों जदिनो निजिनो जदि संशोधन खाय नाहारि मेयाखाय बुबाग्रा जेसेबां दंसितं आंनि पकेट कुप्लुंखाय नंगौ हनै वान सुकनाय रक किन्तु साबधान पाब्लिक नरनो यागारग्लाक जोंहाबो मुथुमा नारगनाय सिनि बुस्कांगो परीक्षा दङ आबंगा विलेज कमिटीनि परीक्षा এই পরীক্ষাও जों जिदिना नांनाय पास खायना नांनाय आबुनि परे 2024 चिनि लोकसभानि भोट अमाबो चिनि थानि बिराट एक चेलेंज बनि बागै जों काहामखाय साबुंमा थांनाय जों जतई सादि
chini borok movement hini sapano जों कयेकटा जायगा ब्लक डेपुटेशन नि मानुखा 200-300 नि बेसि बर' कारिमेया आमतै थैमुरुमुरु ब्लक डेपुटेशन रिया फानसुगु नगो या कबाक तंगदि ब्लक डेपुटेशन ना हंकाय चिनि लीडर ऑफ ऑपोजिशन ने हाय तुला सिगं ने हायके खायदि थां कायसना वाय चनो सरनि बेरा सुग्रुप सबाई रिबाई केवला साप पुलिस बियांग थांगा उल्टा सीआरपी रोक से बियांग थांगा साइमालिया आब्रो से हिंदू आंदोलन फुंगताम रजाखानो उल्टा खालाय केलें लाया और काय साउ बोबाग्राने बागै जान सिरिनाय टियार गैस कायसा बायना प्राय 1 किलोमीटर खारो आम तै जात आंदोलन ले कामरिया हायछि बनि बागैनो ताबो आनी थानी नन थानो अनुरोध चिनी 23टा ब्लक दंगो चिनी एडिसिएल आकाओ नरंनि आसुगर हिम्मत दंखाय दिल्ली प्रत्येक बिसिनि 4टा बाइक नंखरदि खरंनिके कादि ब्लक गानाव बेरायतो आरो बासाय दंगदि बीजेपी नेता भागा आसे काकेंगो तेरमान नाय डिपार्टमेंट थांदि एआरटीओ ए डाक्टर बाबू बरंगा तो डाक्टर सिमले आर जागा पाइसे ना मुरुक सारा दितो बुझखादे आमरा सारा दियो ना इतो से एडीसी आमरा कथा दिया चलन लागबो आ जागा फुटी हुई सप्राक फाया नागोन आबो जरि क्लाइमेट याखाय नों एडीसी ओ क्षमता दंगो ओ क्षमतानो जों फुनु मांग्राया भाइनाय नों सुलता बने किरिजाक दंगो बनि बागैनो मुभमेन्टनि गोबां रायदा दं बुसखाङो जुदि बन रिंमा बाय कोनिया बन गा जानजानागो गेरगो थुइ दंदि बन्दागो गय गारि दा लाइखा लाइलिया किन्तु जेदिनो जों प्रथम आन्दोलन खायनाय आबंगा सारा त्रिपुरानि सुराइबारिनि सिबि साब्रुम जरा जत्त लामा और गेरक जाक जेदिके थांगायें गेरक जाक जेदिके थांगायें गेरक जाक कुतुलना ताय जागा करै खर गुसुनो रमितलांनायनो आफ्रो से बरक ताय साहायनो हाय बुबाग्रानो काम नांगौनाय यस बुबाग्रा को बोलो दिल्ली में आना के लिए बुझखा हाय खायनिया वाय थाम बुलाय मा बायसे अमित शाह खबर खा मांगने मा खामसे लाइखा बुरि खोनाखाय जागाना मा फायनो आया कहिंया बने बागैनो ताकुकते बुकुकसं जों बेलायखौनो प्राउड फिल माखायो थानाय 7 तारिखआव जोंनि जे बिधान सभानि जे नाटक यामो गुबै नाटक बुके छौ आबोबा ग्रेटार त्रिपुरालेण्ड बागै खायके जों खामले आबो ग्रेटार त्रिपुरालेण्ड से लायु नन्दितारि आं बियांति जे बाहा लांखा बा मारबले थामां है टेबिल सागा मा खाम बासाय थिरलाय दया जोंबो एमएलए ngै फायगा शासक दलनि दंफाना माजे मते म हुब्रे खिबो किदाफोरखौ हुब्रेनो को सुजुग्रै अमते जों जे पाब्लिकनो जे कमिटमेन्ट माने पाब्लिकनो जे जों कग्रि माने आबनो जों अन्तत नारगै मानखा बनि बागै आं ताउकतेबो कक सानाय बुसखांनि सालो ओ विधानसभा तंनाय रक तमा सीपीएम नि तमा कांग्रेस नि तमा बीजेपी नि क बरक जा बुजिया सुद सेप्राक दे मरासा तालिक जागोनैसा गायजालांनाय हायबो सिरि खक दं तबो क बरकनो सावै बरकनो मलां सारिना नांगोन आफ्रु हंकाय बरक मा नायथुंनाय ट्रान्सलेटर ताबुकसे नायथुगै मा दंहा ताकुकते बुकुकसं बरक खोनाका अरे दशरथ देव विरोधी दल नेता अंगो बिना लाब्रा खेसुरी चिन्मखे एकदम खासा ताई कुनु गरै जात स्राय निना थुरुकसाबाय वानसा खांग्राय रबाय विरोधी दल नेता माने अब कामरिया अब थिजन नगरिगो खुंजु खनाय जरा खुंजु खस खनालिया जों जखन साखा
এই বাসারেক বিরোধী দল নেতা কক কিসে মিলেছে ওই বুড়া তামসে কক ওরা আছে প্যারেং মাসে তাম সালাই হিসাই ধুনি রে বনি বাগি নাও তাকো তে বুকুক সং আর ও আবংকে তাম নাই বনো শুক্লা চরণ খাই আবুল সুজাই গিয়া বাকা ঠিক ন খতি ভর অম থাইব ঠিক মতো রাজা গিয়া আবুল ও সুজাই গিয়া সব সময় কামা হাই কাবর হাইকে কইছিল ব যদি আমতি কক সেটাইতাম সানাইবা আরে বাবা স্বর্গীয় এনসি দেবরমানা সিধা আস্তা হাতলা খিগলাই রিখাবলে হাতলা খিগলাই আদবা অরি খুংনাই রক কৃষ্ণকান্ত সনবা বড় গা অন্তত প্রতিবাদ খাই না খাবলে ওই শুক্লা নং তামুং খা পুকলা নে সিংনা নাংবাই আদবা সিংবা হানি বাগিছে গ্রেট তিব্রালেন সানি রিরা খুগুরিখা नोंबा बर' सिबियावनो नरना बागै तिब्रालेन सारनि साइतो सिनि दल फाइके मुरुबो रिखा मुरुबोय वाच्छानो गटाना रम्बोय दागारि मन्त्री ओ बिनि इंगैसे आखिनि आ सपन देबरमा सरं प्रेस मिट खाइसाय तिब्रा मथानि रिंयानि बागै नापति इंगो अंसाइसे रोंनानि गाइचिनरो सोलोंबायदे रोंनानि गाइचिनरो मास्टार गोबांमा दंगो जों साबजुनाल चेयारमेन हकै नों थान्दा केन्द्रले बाचिरिदि विलेज कमिटि चेयारमेन नों थामं मांलाक हाय आदबा बनि बागै ताकौ ते बुकुक सं बर' खरका साव सार नेताम मुक राजा माबा बेजवान ब्ले दिउ राजा बा बेजवान ता राजा बा 13 जन एमएलए सानब्रकाबो फेरनता ताम माने राजा बिसि कुलका इमां हामियानो गक थुई मालिया फो ओले हंना मो राजा है राजा याबले राजा कब कई जगह को एकदम स्राई चिंगेबा बनो से कमरथं के इमां बर काम नुक्सिनबा याकं याक सुइनाय बाइबेल लकपरि नायखाबो हदिबर खै यक साजाबा हाइन फक बनि बागिनो अनेक बरक मा साका ओ आंदर से कथन ततरा बेरे स्या वाइसा गनो विद्युत वाइसा गनो फेरां ताबो आंगासे हामिया सायाबले एनि साव बुयानि बयरं नो आपति रक रक तंगले हंकाय बनि बागेन आं साता ताबो ओ रांनि पद रांनि माला कानाय स्या ख्रिस्टाननो पुलाखै ताम साका बसे अनिल कापुर तेना फुं वाह रे अनिल कापुर 6 मासनि परके ठान्डा मन्त्रीया मानसिबा चेयारमेन पर्यन्त मालिया ताकसे बुझो राजाना हामिया माने अबस्थित दसाबला बगे ताक संग ख्रिस्टान हामना कासुका नायदि रामपदनो खानावनो आरएसएस या करे ख्रिस्टान हाको होनो ख्रिस्टाननो बिसि कुलनाय रक दति ख्रिस्टान गो बसे एसटी बाद्र तनाय भो इके खरो एसटी बाद्र खांखाय 3 जना बाद्र खाय मन्त्री सभा पटं शुक्ला चरण विकास चरण प्रमोद चरण ता आबरक 3 जना ख्रिस्टान एमएलए बले आबरक न जखन बात खारि के परगो शेष 31 में 3 थांगाते बुसक कामपाइजाक इनकलाब जिंदाबाद नरक जतन बात फायु कथा उपाय तंबा अमाहाय के हिसाब खाइया रतनाथ छापू जत एमएलए न मंत्री न अरे सीपीएम रे जा पारे कौ किंतु मथारे कयो ना बेजवा आछे तारार काছে सब मंत्र नि छापू बिसि साकाय ना ओई बिसि के तो तुम्हारे ना तारारे कइसे तारारे आसके किरि जागो कारण बुबाग्रा बा yang जुगाजुग खाइतंगा 4-5 जना मन्त्री को एमएलए सीपीएम ने बीजेपी ने यांगो गानावो दनपुनि उपनि बासन बिसानि बिसिङो जदि पटं थांखाय दिंतांनाय निना बाइक बाहिनि दा
साइकेल बाहिनी खाइखिम नों हेरबा बरखाय बाइक बायसे सन्त्रास खायो संगे साइकेल बायसे सोफ्रांनाय आबो ओंखा बरंनि किरिमानि बनि बागै ताखकताय बुकुकसं बरक साव बाजेते कम दिलो আমরা বুঝা সুইজা একটু দিমু সাথে রবাবো অবদিরনো जों मावान सुंनाय बने बागैनो चिनि नाम्बार 1 खाय चिनि जे अर्गानाइजेशन चिनि जे संगठन जों शक्तिशाली माखायनाय ग्रास रूट नि सिमी चिनि विलेज कमिटी नि वार्ड नम्बर नि सिमी 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर वार्ड नि सिमी चिनि क्लियर ना नांनाय आबुनि पुरा बुथ कमिटी आबुनि पुरा ताबुक सब जोनाल कमिटी एकदम काहामके माखायनाय अ जागावसोनि नेतृत्व नि बर कगिया जों ताबुक प्रत्येक चिनि वारियार्स रंना अनुरोध नरंनि प्रत्येक एलाकानि जत दिन पर्यन्त विलेज कमिटीनि इलेक्शन नि आसाक ब्लक न जों पाहारा मारिनाय ब्लक नि कोनो तामनाय बन पीडीएफ ब्लक नि कोनो 15 फाइनेंस कमिशन नि रां ब्लक नि कोनो पीएमएवाई ब्लक नि कोनो दिने ओ जतामनाय बन लेट्रिन आबो जेनो तिप्रा मथानि मनिटरिंग कमिटी न सिंयावै रिमाया जात प्रत्येक आईसीडीएस प्रत्येक एआरडीडीओ थाङै जों बन मारमनाय चिनि ककबाय एग्रिकालचार नि पावर टिलार मा बागनाय बागि हांकाय जों सेगै तुबै फायनाय कारण म एडिसिन एलाका जों जदि डेली 60-70 जनाखाय तंखाय आ फुटानि ओङै मानग्लाक 2000 रां रेव नां बासै बीजेपी हापायदे ओ इंटरव्यू रिमान लगेसे नंनो साख्रि रेव नों ब्रिसि बुरा रेव नों तावखाय 40 बছর काखाय जिब्रि ना फुं सिनारे नेता मासा बुट बासानाय बुफानका रिमाया बुइनका बन साव बुरिसि बुराने बात्रनाय नि बाबु मामा खांखे मायाखौ तांगै माया सा निने बाबुनो से रिमायखौ नोंसोरनो रिमान राजनीति मा साता आमतिखै जोंनो थको गित्रां दंगौ बनि बागैनो जों मा सानाय ताखकताय बुकुकसं निजेराबो संशोधन मांनाय जों एका आइन तुबैदामान जे हारे चिनि सालारक बुरिरंनो निर्यातन खायनो सुरु खायया बुरिरक साला साजाखौ नों साबानि आरि कामियाम चाहिँ हमन जागांखा तिनी राजनगर कायजाखा खानाखाय हेजामारा कायजाक दंफायखा खरकसा ना आबो अप्रिय सत्यको अमनो जदि आइन खाइमै हांकाय चिनि समाज बुसुक जरातै उच्छृंखल दंखा शुधु राजनीतिनि सिमि चिन्ता खायिंलाक समाज तो रक्षा माखायनाय जों जे ड्राग्स कासलायना बागै कक सालायो किन्तु आनि बुरिनि उपर जे अमो एका निर्यातन चलित माने अब तो खूब दुर्भाग्य बनि बागैनो जों जखन सायरबा आं सायरबा अब तानि सायजुनि दायित्व याबले तिप्रा सात माने तिप्रा जिग्रक बुनि दफाबाय कायजाखा बुंने एसटी सर्टिफिकेट कैंसिल मा खायनाय हिमानि अब कि अननाय कक देबा कि साला मासा मुसु वानसुका साला मरासा हले हनाय दङ किन्तु बुसाजोनो कायना थांतले ताइसाला मा वानसुनाय बाबो ठीक अमा हायकायनो जों जेखाने नर सेंसास खायनाय दि चिनि पाराम सायो बुरै बुसाराक बुसु रान्दि बाङै दंखा मांनै माखाम बुसा पुसिना बागै बुसु कसङै दंखा आबो किन्तु केबो चिनाखै जों मनो कायसा सेंसास खायन दरकार एक आइन तुमनान बागै शुधु पलिटिकल खायावै आ जागाव जों मा थांनाय समाज तो किछु परिवर्तन मा खायनाय लेखा पढ़ा बामतिनो चिनि अनेक बड़ रक बुसानल स्कुल रहिया एडिसिओ 1633 टा स्कुल दङ 160 टा सिंगल टीचर 155 टा वैल्यू 10 स्टूडेंट सरायरंग स्कुल रहलायलिया तामनि कारण आबो चिनि नैतिक चिनि सामाजिक भावे जों अबनो निश्चय जों मानायनाय अमायकाय गोबां स्कुलाव जों नुगौ हस्टेलाव नुगौ ड्राग्स व्यवहार खायो वार्डेन सुपारक सঠিক भावे तदন্ত खाया माने नायकलिया स्राबसा तंगैनाय थांपायो साय रक्तामुं तंग तंगिया साइमिनिया आबो सुदानि एडिसि हस्टेल सिमिया स्टेटनि ताइबक आरो जेतु मेचुर स्टुडेंट दङ
অবতীরণ जों मानायनाय শুধু অ্যাওয়ারনেস খাইয়ে ড্রাগস ন কাসুমিয়া কোন কোন জায়গা কিসা কাহামকেন বাড়ি মারে না নাও অবশ্যই মানায়নাय বনি বাগै যতন টায়ার্ড লেংজাক কারণ जों যতন সাইমানো বনি বাগै आं नोंनो मा कयो फायदि जों बुसकांगो गामियाव जत आमसे तंनाय रक ताग्लाय आन्ध्रस जतन मुनुई सारिका खालिनसिमगे जों जतन आन्ध्रस जन फांसका कायलायनाय आन्ध्रस कायलायनाय दा जत जागानो जों म आन्ध्रस अंखा म पार्टीनो अनेक सम अनेक लायो तिब्रा मता दाक्तिनो पाइ थांनाय मताबुक रिकगनाइज पार्टी म पार्टी कमरलिया ताइ केबुन उप्र निर्भर खाया नांगलिया म पार्टी इंखाय स्राय स्राय एकदम भारतनि निर्वाचन कमिशननि पूरा सार्टिफिकेट मानजाक अरताय केबो देरारि मालिया अबबायसिं ताइ किबो किरेलिया म आसिक जात कराक गाचिनि म आन्ध्रस ताइ लागा ताइ कमालिया बनि बागै बुसकांनि बिसिनिसिमि जत्तनो जारा आगरतला तंनाय रक नोंनि सात साखाव तबो फान आन्ध्रस खायदि जों टेस्ट चेक खायनाय कादा खाय काकाया बनि बागै जत्तनो ताइसा हामबाय रोय बुबाग्रानो आं नुवायै खुलुमबै आंनि कक अर्णपाइका हामबाय।